Session. Yes. Dane. नोंना भिउ बारायनो थाखाय जोंनो हांसो जरासे लाबो बरियानो इयाव रिउस दोननानै डाइरेक्ट माबा फैगोन खिन्थु मनिटाइज अफ जायो नयन बर'ना दिनैनि सुदा बेहायनो जागोन बिथिं संनाय खावनाय जागासिनो माबानालै माबा ओइनिखै माबानिखौ थिखांबाय बैसाग दाननिया जायाखैना दाबो खिथाहरफिनगोन र' गफुर साइडआव होबाथ' मोजां ब्लगाव बांसिन आर्निं जायो आरो नङा मा वाचिं आवार्सआबो प्लास साबस्क्राइबाराबो थाब बारायो ब्लगाव वाचिं आवार्सआ नोङो भिडिअ मोनसे 10-15 मिनिट थाङो दा जों स्टार्ट खालामसै शुटखौ फार्स्ट शुट कौशिकी PS बर'नि बहुत लेट जाबाय आरोना वेदारनि थाखायबो नोंथांमोना नायलांबाय थादो बेहाइन्ड द सिनखौ एसे देखायलांबाय थागोन lama-lama nolong loh. So जोंना नैबे जाबाय 3 नाम्बार शट अखा गैथ'वा 3 नाम्बार शट जानो थांगासिनो जोंना बिलियानो जों मा खालामगासिनो दामनाय द्रदां गांनि प्रपेलार स्पिलिंआ मा प्रपेलार स्पिलिंआ पियार' PE L ha लाग्रोनोसै जों kok नङा एक्सन फाइक र' केमेराखौ गोगो मोनदों आंनिखौ बाल ओरैबायदि मजबुत ओरै मस्रायनो हाया आरोना ओरैबायदि मोजां खोनादों गोदान माबा मोननैल' एयार टु एस ओरै मस्रायजोबो आरोना बेखौ आरो बेखौ बख'नानै नेयावबो लगाय जायो माने 5, 6, 7, go! Heavy raining, देखो अखा बाय अखा सोरबा नेव माबा जाफैदोंमोन बिसोरफोरा प्लेट सेट गारनानै गारियाव थ्रो चलो बागो Danger अखा हादोंमोन ओमफ्राय अखा हानाय टाइमावनो बुट सुट जानानै थाबाय एसे ओमफ्राय दा आरो एगेइन अखा हाखांनानै बेयाव फैफिनलायबाय सुट लानानैहाय गोदानै मिउजिक डाइरेक्टर फैदों जोंनाव फ्लप डाइरेक्टर दोखो अखा हानायनि उनाव नै बिदि जाबाय बोथोरा एबार जाना लाग्रोनोसै नामा नामा नोंसोरो मा खनसेबो ना उखैबाय नामा खिबायलै दोनिफ्राय मोनजाया उखैबा मोनजाया प्रेक्टिस टाइम बरिया नोंसोरो नेक्स्टआव सावथाल मुभियाव सेलेक्ट जाजोब्बाय
ya. Kanan sini. 5, 6, 7, go. Kaushiki David. Cut. So finally दिनैनि थाखाय पिकआप जाबाय दा जोंना जानाय लोंनाया स्टार्ट जागोन बेहाय संगासिनोमोन मोनखाजोब्बाय दहायनो अखा हाबाबो माने जायखिनि हायो लाबाय माने ग्रुपनि खिनिखौ फिनिश खालामबाय आरो दिनै थ' दा जानाय लोंनाय खालामसै जानोसै जानानै न'आव थांसै गाबोन लोगो मोनफिनगोन नायलांबायल' थादो बाय बाय बिराद गिदिर अखा हाबाय दा जोङो पानेरि मोनफैनोसै जाला दिनै सुटि खालामनो फैदोंमोन नैबेयाव एकदम हेभि अखा ओरैबायदि दै बानानै स' जों मैयानिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ शुट लागासिनोमोन कौशिकी DS बर'नि ओमफ्राय माने खननायाबो बेनो खनदों कौशिकीयानो खनदों ओमफ्राय लिरिक्स टिउना सोमखोरनि मिउजिकआ अमरदानि ओमफ्राय स' मैया जों भैरबकुन्द अलमस्ट 85% कमप्लिट जाबायमोन ओमफ्राय माने दिनै 15% पेन्डिं दंमोन थ' बेखौ लानो नागिरदोंमोन खिन्थु अखानि थाखाय बिराद लानो हायाखै दा नैबेहाय लकेसनाव फैबायमोन न'नि सिन दंमोन एसे लाबाय लानानै ओमफ्राय दा नैबे लकेसनाव फैदोंमोन नैबेयाव खिन्थु जों दा शटखौ लानो हायाखै थारमाने अखा गारलाय हालाय बेनि थाखाय शट लानो हायाखै दा ओरैबायदिनो दैया स' नायनोसै दा लानो हायो ना हाया गाड़ी फंस गया गाड़ी बेनो जायगाया जेराव आंनि फार्स्ट ब्लगखौ स्टार्ट खालामदोंमोन 2020 आव दैबाना टाइमाव आंनि फार्स्ट ब्लगनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन जायफ्रा नायाखै नायबानो जाबाय ओइ भाई बिखौ गाखोनो बार सेसन दानो